खाथंजाकनाय मांपलि गासावै फाइक्या तिप्रा सारकनि दुखु कष्ट खायरकमा मकलनि मोक्तैनो हुसानानि बागै अबाहायनो खागोनां मायागोनां डक्टर बिश्वजित देबबर्मा कुनु पलिटिकेल बया कुनु राजनीति बया कुनु एनजिओ बया अबाहायनो बिनि खातंमा बाय तिप्रा सा दैमा नंया ओं तंनाय रकनो हायगोबा हाति बानिया खाय तंनानि मोखैजों थागैजों फालनानि बागै कायसा थाय हायगोबा हाति खुलुगै रजाखा खाखोसां हाति अबाहायनो जम्पै ब्लक बायखे खबजाक ट्राम हारं हान्द्राय गामिनि लुकुरकनो कल कायसा कायै कल दै मान्दै रेखा तिप्रा सारकनो अबाहायनो बरकनि जोंजाल नगै दंगै मालिया दै हर गोरैनि बागै डक्टर बिश्वजित माया गोनां खा गोनां अ तिप्रा सारकनो मकलनि मोक्तै हुसायरि रुफायक्या